टावारनि नङा हा लाजों गुड मर्निं गासिसिमबो नोंथांमोनखौ जयदेव ब्रह्म इउटुबाव बरायहरलायबाय नायदो नै दिनै मोनसे लकेसनाव थांलायगोन ओमफ्राय खामानिसो मावनाय जागोन आरोखि लोगोफोर नायबानो जाबाय नै स्कुल थांसै गथ'फ्रा डेन्जार स्कुल थांग्राफ्रा दा खारि आश्रम मोनबाय लोगोफोर नायदो गासिबो गाज्रि मानसिफोर दंलाजोबो फाइनालि आश्रम मोनगोरबाय बेनि उनाव दतमा मोनगोन र' मोस्लाबाखै दिनै रावबो भिउ मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो बावरागुरि बाजार में ये गासिबो मोनजोबगोन बे केसेटआ गासिबो नेवलाय बारस'यो बे नेवलाय बे जायगायाव ओइ लायलाय दाम दंबावसो जोंना लकेसना अबेसे जोंना दावदै लानानै फैबावबायसो नै हमको मारो हमको ओंखारदो अमाया नै जोंनिया टावार लकेसन खाथियावनो पुरा अमाया नै जा गिदिरखा टावारानो एयारटेल टावार आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामथारदो अननानै गावसिलाजोब जोंना खामानिया बेबायदिनो नै टावारनि नङा हा लाजों टावारनि नङा हा लाजों गुड मर्निं गासिसिमबो नोंथांमोनखौ जयदेव ब्रह्म इउटुबाव बरायहरलायबाय नायदो नै दिनै मोनसे लकेसनाव थांलायगोन ओमफ्राय खामानिसो मावनाय जागोन आरोखि लोगोफोर नायबानो जाबाय नै स्कुल थांसै गथ'फ्रा डेन्जार स्कुल थांग्राफ्रा दा खारि आश्रम मोनबाय लोगोफोर नायदो गासिबो गाज्रि मानसिफोर दंलाजोबो फाइनालि आश्रम मोनगोरबाय बेनि उनाव दतमा मोनगोन र' मोस्लाबाखै दिनै रावबो भिउ हमको मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो बावरागुरि बाजार में ये गासिबो मोनजोबगोन बे केसेटआ गासिबो
गावसो जोंना लकेसना अबेसे जोंना दावदै लानानै फैबावबायसो नै हमको मारो हमको ओंखारदो अमाया नै जोंनिया टावार लकेसन खाथियावनो फुरा अमाया नै जा गिदिरखा टावारानो एयारटेल टावार आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामथारदो अननानै गावसिलाजोब जोंना खामानिया बेबायदिनो नै टावारनि नङा लावजं